खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे रायजो राजाफोरनि जेंना सुस्रांनो थाखाय जोङो बे समाव गामि गामि थांनानै बा नखर नखर थांनानै बे समाव जेंनाखौ बुजिना लायो आरो जेंना सुस्रांनो थाखाय जोंनि सरकारा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। যেহেতু আমি গাঁৱত গৈ আছোঁ, ৰাইজৰ লগত আছোঁ, ৰাইজক আমি বিচাৰি গৈছোঁ, ৰাইজৰ সমস্যাটো আমি বিচাৰি গৈছোঁ। बे समाव रायजो राजाफोरनि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो राजानि खाथियाव जोंनो थाङो होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव रायजो राजाफोरा जोंखौ लोगो हमनो फैनो गोनांथि गैया। बे समाव रायजो राजाफोरनि खाथियाव जोंनो थाङो, रायजो राजाफोरखौ बुजिनो जोंनो थाङो आरो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंनो थाङो होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। नाथाय गोदोनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ मासे मास सप्ताहै सप्ताह बिथांखौ लोगो मोनामोन। बिथांखौ लोगो हमनो थाखाय सिलिगुरियाव थांनांगौमोन। सिलिगुरियाव बिथाङा थांनानै थाहैयोमोन, फाइल साइन खालामोमोन सिलिगुरिनिफ्रायसो होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। নাছিলোঁ সেই সময়ত মই বাহিৰত আছিলোঁ, কিন্তু আমাক সকলো যাই কৈ আছিলে যে আজি বোলে একমাহ হ'ল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া অহা নাই, 2 মাহ হ'ল অহা নাই, ক'ৰবাত শিলিগুৰিত বহি ফাইল চাইন কৰিছে, ক'ৰবাত কৰিছে, এই কথাবিলাক শুনি আছোঁ। बिथाङा हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों ओरैहाय जे बिथांखौ बा हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो थाखाय रायजो राजाफोरा सिलिगुरियाव थांनो गोनां जायोमोन। बिथांखौ लोगो हमनो थाखाय सिलिगुरियाव बिथाङा थांना थाहैयोमोन आरो बिथांखौ लोगो हमनो थाखाय सिलिगुरियाव थांनो गोनां जायोमोन। फाइल साइनफोरखौ बिथाङा सिलिगुरिनिफ्राय खालामो होननानै गोख्रों बिबुंथि होदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। नाथाय आथिखालनि जे सोरखार, थामहिनबा बिथांनि दैदेननाय जे सोरखारा बे समाव रायजो राजाफोरखौनो नागिरनानै थामहिनबा बे समाव रायजो राजाफोरनि खाथियाव जेंना सुस्रांनो थाखाय जोंनो थाङो होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बावैसो सान सिगांफोराव बा बिटिआर खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर', बे प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै थामहिनबा जनता दरबार खालामनानै रायजो राजाफोरनि जेंनाखौ बुजिनो थाखाय बिथांमोना बे ओनसोलाव बा बे बियाबाव माबे जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो राजाफोरजों सावरायनानै जायगायावनो सुस्रांनाय बे हाबाफारि लानायखौबो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। थामहिनबा जनता दरबारनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बियाबावनो थांदोंमोन आरो थिग बे लेखायैनो बिथाङा बुंथिदों जे जेंना सुस्रांनो थाखाय बे समाव जोंनो रायजो राजाफोरनि खाथियाव थाङो होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ। आरो बिथाङा रोखा बुंथिदों जे सिगांनि सानाव जाखिनि सोरखार जाय सालायलांदोंमोन, थामहिनबा बे समाव हाग्रामा महिलारिया 27 बोसोर सरकार सालायदोंमोन, नाथाय बिथांखौ लोगो हमनो थाखाय रायजो राजाफोरा गोबाव सम नेनो गोनां जायोमोन, मासे मास नेनो गोनां जायोमोन आरो गोबां बिथांखौ बे समाव लोगो हमनो थाखाय जेंना जेंसिफोरखौ बाथ्रा बुंनो थाखाय नेनो गोनां जायोमोन। रायजो राजाफोरा बुंनो मोनामोन, बिथांनि खाथियाव थांनो मोनामोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा गुबुन गुबुन जायगायावसो थाहैयोमोन, सिलिगुरियाव बिथाङा थाहैयोमोन आरो बिथाङा सिलिगुरिनिफ्रायनो माखासे फाइलफोरखौ साइन खालामोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'। आरो बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा आंनि सिगाङाव फोरमायदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिथाङा मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि। गोजोन्थों। নাছিলোঁ সেই সময়ত মই বাহিৰত আছিলোঁ, কিন্তু আমাক সকলো যাই কৈ আছিলে যে আজি বোলে একমাহ হ'ল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া অহা নাই, 2 মাহ হ'ল অহা নাই, ক'ৰবাত শিলিগুৰিত বহি ফাইল চাইন কৰিছে, ক'ৰবাত কৰিছে, এই কথাবিলাক শুনি আছিলোঁ। এতিয়াতো আমি গাঁৱত গৈ আছোঁ, ৰাইজৰ লগত আছোঁ, ৰাইজক আমি বিচাৰি গৈছোঁ, ৰাইজৰ সমস্যাটো আমি বিচাৰি গৈছোঁ। গতিকে আজিৰ পৰিৱেশ সেইটো নাই, আজিৰ পৰিৱেশ সম্পূৰ্ণ উল্টা।